जिसुनि थाखाय गाबो दिनैनि भिडिअ'आ ना न'निफ्रायनो जागोन आं मोनसे गिर्जायाव थांनि एसे केथलिक चार्चनि ओमफ्राय फुङावनो थांनांगौमोन फ्लेग हस्टिं मा हस्टिं ना बेफोर दंजोबोमोन आं मोननैसो उसुबिदानि थाखाय थांनो हानाय जायाखै थेवबो दा जाखिनि दङ ना ड्रामाबो सोलिदोंमोन जिसुआखौ माबायदि साजा होयो नङा होमबा बिनि ड्रामा दङमोन आं बेखौ लास्लाबनो हायाखै जिहेतु बावहाय आंनि बिसियाबो बेवहाय ड्रामायावहाय मोननैसो एक्टिं लादों रल लादों ना बिनि भिडिअखौ आं कालेक्ट खालामनानै नोंथांमोननो खोन्थानो सानदों थेवबो नै दा थांनि जाखिनि खोन्थानो हायो नोंथांमोननो दान्दिसेब्लाबो नुजाहैनि थ' बिदिब्ला नायलांबाय थादों नङा होमबा लोगोफोर बेनिफ्रायनो स्टार्ट जाबाय बा मोसानाय प्रग्राम सोलिगासिनोबो दङ चेन्नाइ जिसुआ जोंनि गेजेराव फैनानै गोबां बेमारिफोरखौ सोखादों गोथैफोरखौ फोथांदों आरो पापीफोरखौ गोसो सोलायहोदों अब्लाबो मानसिफ्रा बिखौ नाजावाखै आरो जिसुखौ क्रुसाव गोथाङै दोथाबनानै सिथारनो नागिरदों जिसुआ जुदासजों फानजानानै राजा पिलातुस आरो गोबां मानसिफोरजों थैनायनि बिथोन मोनो जिसुखौ खुन्थियाव खानानै साबुकजों बुयो आरो रमारिनि सान्थ्रिफ्रा सुनि थुफि हेबनानै बिखौ खर'आव गानहोदों आरो मुजुफुदों आरो सोबाबाय थादों खर'आव बुदों आरो हाजिगदावदों आरो जिसुआ गावनि बिफा इसोरनि बिथोन होजानाय बायदि मावनांगौ खामानिखौ मावफुंनो थाखाय कालबारि हाजोआव थांबाय थायो जिसुआ गिलिर क्रुसखौ गावनि फाफ्लियाव थिखांनानै कालबारि हाजोआव थांनो हमो गोबां अनग्रा सुबुंफ्रा बिनि उन उन थांफायो बिसोरनि गेजेराव खायसे हिन्जावफोरबो दङमोन जेरै सुसाना भेर'निका मार्था आरो मारियाम लोगोसे दङमोन जिसुनि एसेग्राब दुखुखौ नुनानै सोरबा सोरबा गोथार हिन्जावफ्रा ओंखारदोंमोन आरो जिसुनि लागै बिखाखौ सौनानै जिसुनि थाखाय गाबो नाथाय जिसुआ बिसोरनिथिं गिदिंनानै बिसोरखौ बुङो माला मोसागोन बाजै गोजोनपुरि मण्डलि
मानसिफोर दङ आरोखि ना बेफोरबायदि गाबोन रासिन जाबावगोन बे जाहैबाय गोजोनपुरि मन्दलि काजलगाव मन्दलिजों मोसाफाबावदोब्रा लाजिनानै खारलांबाय दै हरलाय बेबा मोसाखावरि ओरैबो दं बबे मन्दलिनि बाजैमोन काजलगाव मन्दलिनि एबार जागोन नामा मोसानाया बिनि उनाव देरहागोन ना देरहायाफोरबायदि देरहागोन दा द्रामाबो खालामदोंमोन दा नोंसोर गासैबो दा काजलगाव मन्दलिनि ओरैहाय ओरैबो काजलगाव मन्दलिनि जों बिसोरो गासैबो देरहागोन दा बाजै फाइनाला माला गाबोन मोनगोन प्राइजआ गाबोन रासिन जाबावगोन पुरा इन्टारेस्टिं जागोन गाबोनो थ' दिनै जेसेबां जानांगौना बिनि बारासिन जाबावगोन आरो गाबोन सानदेबो बेफोरबायदि दा मोसानायखौ एसे नायनि गोजोनपुरि मन्दलिनि बेवहायना काजलगाव मन्दलिनिसो मोसासिगोन बेवहाय बिनि उनाव आदिबासिनिखौबो आं खोन्थागानो थांगासिनो दङ नै बेफोर ओरै बे जाहैबाय काजलगाव मन्दलिनि जोब्बाय नामा আমার পদ্মপুর মণ্ডলী আদিবাসী प्रग्राम जागासिनो दङ নাচনীসকলৰ কাৰণে नोंसोरनिया डेन्सआ এতিয়া আমাৰ মাজত ডেন্স দেখুৱাব পদ্মপুৰ মণ্ডলী সান্তালী द्रामायालाय सोर दंमोन পদ্মপুৰ মণ্ডলী সান্তালী प्रेसिडेन्ट सेक्रेटारि তাৰপিছত प्रसारिका आरो मेम्बारफ्राबो दङमोन आच्छा
दोनैनि थाखाय ओमफ्राय गाबोनबो दङ दंनायालाय ओमफ्राय बयबो फैलायदों फैनाया गाबोन डेट रासिन जागोन जानायालाय प्रग्रामाबो डेटसिन जागोन बेलासिसिमहालागै आदिबासिफोर गोबांफोर फैदों बेफोरबायदि बावहाय ओरैबायदि दंबावो मोनसे जायफ्रा बाइबेल लायोना ओमफ्राय बिनि थाखाय नैबे बर'नि थाखाय आर'नाइनि ट्रेडिसनेल ओमफ्राय लानो हागोन ओमफ्राय बेफोरबायदि दङ गोबां दङ गाबोन बाइबेलनि काभार आरोखि ना बाइबेलनि काभार बेखौ गाबोनबो मोनगोन ओमफ्राय दिनै जुदि सोरनोबा नांगौबा दिनैबो मोनगोन ओमफ्राय बेफोरबायदि गोबांनो बेफोरबो आच्छा आच्छा मबाइलनि माने गोबां जिनिस दङ आरोखि ना बेफोरबायदि बाइबेलनि काभारनो नैफोरबायदि मोनगोन आरोखि गासिखौबो जागोन आरोखि बाइबेल गिदिरनि दं बाइबेल फिसानिबो दं बेफोरबायदि आरोखि गाबोन मोनबावगोन गाबोन मोनगोन बेखौबो आरो रजारिफोर नांगौला रजारि बहुत आइटेमनि दङ फिसाबो दङ ओमफ्राय गिदिरबो दङ बेखौ दिगौ बेसेबांनो 40 होनदोंमोन दा बेखौ 40 रुपिस बियो 40 रुपिस रेडियाम दा रेडियाम बेफोरबायदि मोनगोन आरोखि ओमफ्राय मा मा दंबावो बाइबेल लाग्रा बेग दं बेखौबो देखायनो हागोन जोङो बाइबेल लायो जे जेब्ला गिर्जायाव फैयो बाइबेल लानो थाखाय बेफोरबायदि बेगबो मोनगोन बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय बेखौ बिनि अनगायै आरो बहा मोनबावगोन गुबुन गुबुन नोंसिनावल' मोनगोन आच्छा आच्छा एभेलेबल बिदि बेगा एभेलेबल ना ग्रीन आच्छा ब्लू ऑरेंज औ बेफोरबायदि मोनजोबगोन गाबोन सानसे मोनबाव थाबावगोन बावहाय मोनगोन आरोखि बेफोरबायदि बर'निनो माबा ट्रेडिसनेल बेफोरबायदि आर'नाइ रेडियाम ना बेफोरबायदि दंजोबो आरोखि नानिमोन देरहादों ना देरहायाखै नोंसोरो देरहादों ना ज' मोसादों दा हारसिं हारसिं ना ग्रुप डान्स ना ग्रुपै बबेनि नोंसोरो बबेनि बग्रितला बबे साइडजोंलाय बग्रितला काजलगाव साइडनि आच्छा जेखाइ खबाइ बर'नि दख'ना गाननानै मोसादों बिसोरो फार्स्ट ना सेकेन्ड थार्डआव सेकेन्डआव बे गिर्जाया ना 2025 मार्चआवहाय अपेनिं खालामगोन नै बिसोरबो ड्रामा खालामग्रा मा रागा जोंनानै माने ओरैबायदि जोंखाबाय बिसोरो दा बुंसै आरोखि थ' दिनैनि प्रग्रामा ना दिनै सानसेनि प्रग्रामा दिनै जोब्बाय गाबोन आरोबाव जाफिनबावगोन गोदानै थ' गाबोन गोदान माने गाबोन सानदेखाबो गिर्जाबो दंखायो हिसाबै मोजां जागोन नाजानि आं गाबोनो जाखिनि खेबनो हायो नङा होमबा थ' लोगोफोर बेवहायनो दिनैनि ब्लग बा दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय